रावबो फोरमान होआखै नोङो सासे ससियेल वार्कार होननानै। नोंथाङा सासे कन्ट्राक्टर आरो बेजों लोगोसे नोंथाङा खनब्रै दल सोलायनाय सासे बिदासिसो। खुलुमबाय। आं बे समाव जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो मोजां मोननायखौ आङो खर' गंग्लायै आङो बावहरग्रोनाय जाबाय। ओइबारनि बिटिसि बिसायख'थियाव इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबांथार मासि आरो गोबांथार एमसिएलए देरहानानै सरकार दागोन, बे 100% खाथां। आरो फिन खनसेबाव जोंनि प्रमद बर' सारा चिफ जागोन, बे एखेबारे रोखा। आरो जोंनि जुमदुवार समस्थियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत सरनजित बसुमतारी सारा गोबांथार भट लानानै आरो गोबांथार भटनि डिफारेन्सआव बियो देरहागोन, बे एखेबारे 100% खाथां दिनैनि थासारि आरो परिबेसखौ नायोब्ला। आङो बे समाव जोंनि रायजो राजाफोरनो आङो गोसोखांनो आरो मोनसे बिसयखौ आङो फोरमायनो हास्थायदों। 2005निफ्राय लानानै 2020सिमनि बिटिसि बिसायख'थिनि जारिमिनखौ जोङो जेब्ला नायगोन, गोसोखांगोन, 2005निफ्राय लानानै जाय बिथांमोना अपजिसन पार्टिनि एमसिएलए हिसाबै थाबोदोंमोन बा जाबोदोंमोन, फिन खनसेबाव नैथि खेबनि थाखाय इलेक्सन गेलेनायाव खुनु अपजिसन दलनि एक्जिस्टिं एमसिएलए खौ नैथि खेबनि इलेक्सन गेलेनायाव देरहासार जानाय जारिमिन जोङो नुफेराखै। दा बेखौ नायोब्ला, बेखौ नोजोर बोयोब्ला बिपिएफ हिसाबै 10 जन एमसिएलए दंबावो, बिथांमोना अपजिसन हिसाबै दङ। आरो बे 9 जन एमसिएलए नि गेजेराव 10 जन एमसिएलए नि गेजेराव 9 जन एमसिएलए आ इलेक्सन गेलेदों हाग्रामा महिलारि सारखौ लाफानानै। दा दिनैनि दिनाव सिगांनि जारिमिनखौ जोङो गोसोखाङोब्ला हाग्रामा महिलारि सारखौ लाफानानै बे 9 जन एमसिएलए आ जेनगोन, बे 100% खाथां। खालि बिथांमोनाल' जेनगोन बे नङा, बिपिएफ दोलोनि जेसेबां केन्डिडेट दं फारि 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 गासिबो केन्डिडेटआनो 99% जेनगोन, बे 100% सियर, खुनु बेयाव सन्देह गैया। दिनैनि थासारि, दिनैनि परिबेसखौ नायोब्ला। आरो बे समाव आङो जोंनि जुमदुवार समस्थिनि फंनैसो बाथ्राखौ आङो जोंनि रायजो राजाफोरनो, भटार्स बिथांमोननो आङो फोरमायनो आङो हास्थायदों। गोथौयै सिन्था खालामनाया मोजां। जोंनि जुमदुवार समस्थिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना, भटार्स बिथांमोना, बे समाव आङो जोंनि जुमदुवार समस्थिनि जे जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत सरनजित बसुमतारी सार आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि श्रीजुत उइलियाम नार्जारी सार, बे सानै सारनि जे फारागथि, डिफारेन्स, बेखौ जोङो जुदि नायोब्ला, जोङो बिजिरोब्ला, बिसार खालामोबा गोबां डिफारेन्सखौ, फारागथिखौ जोङो नुनो मोनदों। सोरगो आरो नोरोखनि डिफारेन्सा बेयाव हाबनानै दङ। बेनिखायनो आङो गोथौयै सिन्था खालामनो आङो खावलायदों जोंनि जुमदुवार समस्थिनि मानगोनां भटार्स बिथांमोनखौ। नोंथांनि गांसे बेसेन गांसे भटानो सासे थार दैदेनगिरि सायख'नो हानायनि गोहोआ नोंथांनि आखाइयाव दं। बेनिखायनो नोंथाङा गावनि बेसेन गोसा गांसे भटखौ होनायनि सिगां गुसु मेलेमखौ लानानै 100 बार सिन्था खालाम, गोथौयै सिन्था खालाम। मानगोनां। सरनजित बसुमतारी सारनो होनाया मोजां ना मानगोनां उइलियाम नार्जारी सारनो होनाया मोजां? होनायनि सिगां गोथौयै सिन्था खालामनो आङो जोंनि जुमदुवार समस्तिनि भटार्स बिथांमोननिसिम आं खावलायहरदों। दिनै उइलियाम नार्जारी सार आरो सरनजित बसुमतारी सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारा गैथाराब्लाबो बियो खनब्रै बियो दल सोलायनाय, बियो सासे दैदेनगिरि। फार्स्टआव बियो बिपिएफमोन, बिपिएफ हिसाबैनो बियो केपिटेल जादों। केपिटेल जानायनि उनाव बियो इलेक्सन गेलेनायनि सिन्था धाराया बिनि गोसो गोरबोआव फैबाय, पावाराव थानो बियो लुबैबाय। नाथाय बिपिएफ हिसाबै बेहा समस्ति गैया, खारन जुमदुवार समस्ति हिसाबै मानगोनां रेवरेवा नार्जिहारि सार दं, सराइबिल समस्ति हिसाबै दाजु नार्जारि सार दं। बिनिखायनो बियो मा खालामखो, 2020नि इलेक्सननि सिगां सिगां बियो बिजेपियाव हाबहैबाय, बियो बिजेपियाव थांबाय आरो 2020आव बियो बिजेपिनि जानानै सराइबिल समस्तियाव बियो इलेक्सन गेलेबाय। बिनि इलेक्सनाव बेनि केम्पिंआव बै समनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सारानो हेलिकप्टारजों फैलायनानै बसगाव बायदि जायगायाव इलेक्सन केम्पिं खालामफैदों। दानि चिफ मिनिस्टार बै समनि केबिनेट मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गसाइगाव बायदि टाउनाव हर थाफैनानै बिनि थाखाय इलेक्सन केम्पिंआव नामायदों, पदजात्रा खालामदों, गोबां गिदिर गिदिर मास गेदारिं खालामदों। बिजेपिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं दिसपुरनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बिथांनि केम्पिंआव बाहागो लाफैदों। थेवब्लाबो बिथाङा जेनदों। जानो हागौ देरहानायनि बरादखौनो इसोरा बेनो होआखै खोमा। आरो बिनि उनाव जेनखांनायनि उनाव माखासे सम बियो बिजेपियाव थानानै बियो इउपिपिएलाव फैदों। बिजेपिनिफ्राय मानो फैदों आं बेखौबो गासिबो बाथ्राफोरखौ मिथिजोबगौ। प्रयजन जायोबा गोनां जायोबा आङो गासिबो बाथ्राफोरखौ आङो ससियेल मिडियायाव आङो लाबोगोन, रायजोनो आङो फोरमायगोन। दा बियो इउपिपिएलाव फैनानै प्रमद बर' सारजों बियो थाफैनानै इउपिपिएल हिसाबै इलेक्सन गेलेनायनि सिन्था धाराया बिनियाव फैबावबाय, खारन बेनो पावार नांगौ। नाथाय इउपिपिएल हिसाबै बे परिबेसखौ बिथाङा मोनाखिसै, खारन इउपिपिएल हिसाबै सराइबिल समस्तियावबो जुमदुवार समस्तियावबो जोंहा गोबां गोख्रों गोख्रों इउपिपिएलनि दैदेनगिरिया जोंहा दं। बिनिखायनो मा खालामखो उइलियाम नार्जारी सारा जोंहा बिपिएफ हिसाबै जुमदुवार समस्तियाव गावनि नोजोराव जेनेबा मोजां केन्डिडेट गैला, रेवरेवा नार्जिहारि साराबो गैला, बेबायदि सिन्था धाराया गावनियाव फैबाय खोमा। बिनिखायनो बियो मा खालामखो, बेबायदि साननानै हाग्रामा सारखौ मेनेज खालामनानै लक्ष लक्ष फैसा हाग्रामा सारनो बियो होनानै जुमदुवार समस्तियाव बियो फैबाय, बियो जुमदुवार समस्तियाव फैबाय। बियो दिनै जुमदुवार समस्तियाव फैनानै बियो बिपिएफ दोलोनि बियो बिजाथि जाफैबाय। आरो बिनि उनाव बे एक नाम्बार बाथ्रा, नाम्बार वान बाथ्रायानो खनब्रै खनबासिम बे दल सोलायग्रा बे सासे दैदेनगिरि। आरो दुइ नाम्बार बाथ्राया जाहैबाय बियो दुइ नाम्बार बियो बिपिएफ, बियो थगायसुला आरो बियो जोबथा दुगा आरो बियो नंखाय खोथा बियो बुंग्रा। बिनि बडि स्टाइलफोरखौ नायलाय, ससियेल मिडियायावनो होन, इलेक्सन केम्पिंफ्रावनो होन, माबायदि बडि स्टाइलजों बियो बाथ्राफोर बुङो। आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावगोन रायजोफोर, गावनो ओरैबायदि फोरमान होबाय, थारैनो बियो सासे एखेबारे दालाल, गासिखौबो बियो मेनेज खालामनो बियो हायो। खम समनि गेजेरावनो बियो रामदेवनि भटार्सबो बियो जाबावबायनो। रामदेवआवबो बेहा न' दं जाहैदों, बिनि न'आ बहा आंथ' नुवाखैनो। उइलियाम नार्जारि आदा, रामदेवआव नोंनि न'आ बहा रायजो राजाफोरनो फोरमाय। आं खावलायगोन, आं खासाबारियाव थायो, थेवब्लाबो आं नोंनि न'खौ नुवाखै। दा बेबायदि बियो सासे दैदेनगिरि। आरो 2005 निफ्राय लानानै जेब्लासिम बियो UPPL सिम दंबोयो, बे समाव गोबांथार EM MCLA खौ बियो मेनेज खालाम बियो बे समखौ बियो बारग'होबोदों। 2020 नि जारिमिनखौ जोङो जेब्ला नायगोन, GSPL दोलोनि जायहा EM मोन घनश्याम दास सार, घनश्याम दास EM सारखौ बिथांखौ कमप्लिटलि मेनेज खालामनानै बेनो मा नांगौ मा नाङा, थाखा फैसा गारि घरा गासिबो बुस्थुखौ बियो मेनेज खालामनानै एग्रिकालसार डिपार्टमेन्टखौनो बियो बायनानै लानाय बायदि बियो खालामबोदों। बे बाथ्रायाथ' आंनि बाथ्रा नङा, बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो नुदों। बेनो जाहैबाय उइलियाम नार्जाहारि सारनि परिसय। आरो बिथाङा गावखौ बुंनानै लाबाय थायो, 2010 निफ्रायनो गावलायनो बे ओनसोलनि सासे समाजकर्मि, आं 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 सब समाय आं। जोंनि खासियाबारि सराइबिल ओनसोलनि रावबो जोंनि रायजो राजाया नोंथांखौ फोरमान होआखै नोङो सासे ससियेल वार्कार होननानै, रावबो फोरमान होआखै नोङो सासे ससियेल वार्कार होननानै। नोंथाङा सासे कन्ट्राक्टर, आरो बेजों लोगोसे नोंथाङा खनब्रै दल सोलायनाय सासे बिदासिसो, नोंनि परिसया बेबायदिसो। बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा सरनजित बसुमतारी सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, बियो सासे सादा सिदा नोरोम आखु, सब समाय मिनिस्रा, बयजोंबो मोजाङै बियो रायलायग्रा, बे सादा सिदा सासे बियो दैदेनगिरि। जारागुरि हायार सेकेन्डारियाव बियो मास्टारसो मावोमोन। रायजो राजाफ्रा खनले खनले खावलायनायाव, जोंनि दैदेनगिरिफ्रा दल संगठनफ्रा खावलायनायाव बिथाङा दिनै ओंखारबोबाय इलेक्सन गेलेनो होननानै। बेहा खुनु दाग गैया, बेहा खुनु बरनाम गैया, खुनु कारापसन बेहा गैया। बियो सासे फ्रेश गोदान, बियो सासे दैदेनगिरि आरो गोख्रों थार सैथो आखुनि बे दैदेनगिरि। बेनिखायनो गोथौयै सिन्था खालाम रायजो राजाफोर, बिसेसकरि जोंनि जुमदुवार हालामनि रायजो राजाफोर, भटार्सफोर। 22 अक्ट'बराव, 22 अक्ट'आव, सरि अक्ट'बर नङा, 22 अक्ट'आव नोंथांनि गांसे बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां गोथौयै सिन्था खालामनानै नाय। उइलियाम नार्जारि आदानि सावगारि नांगालाव होनाया मोजां ना सरनजित बसुमतारी सारनि सावगारि ट्रेक्टरनि सावगारियाव होनाया मोजां? बेखौ गोथौयै सिन्था खालामनो आङो बे समाव जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायनाय जाबाय। हामबायसै रायजोफोर, खुलुमबाय।